नायदोलाय लोगोफोर आंनि फार्स्ट मा खामानि मावनाय एबा आं नै नायदो जोगोनार फिथाइ जोगोनार आं गायनाय थासुमलियाबो आं गायनाय नै थासुमलि खिलिबाय आंना थासुमलिया नै जोगोनार बारि बियो जोगोनार बारि नैबे थासुमलि बिफां नै आरो नायनानै लादो आंनि जोगोनार फिथाइखौ थाइदों थाइनायालाय थाइफा थाइनै थाइदों नै नाय आरो नै नायलांदो मोजाङैनो लोगोफोर आंनि फार्स्ट खेत मावनाय नै एम्फौ जादोंलै जोगोनाराबो आंना नै एम्फौआनो जाजोबदों नै थासुमलि बिफां नैबे थासुमलि नुबाय थानायानो थासुमलि बिफां जोगोनार फिथाइ नैबे नायदों आं जोगोनार फिथाइखौ लोगोफोर नायदों आं मा जादों बिनिफ्राय देरला बियो जोगोनारा बेनिफ्राय देरनो रोंला लोगोफोर इयो थासुमलि बिफां इयो आं थासुमलि गायनाय नैबे जोगोनार फिथाइ नैबे जोगोनार फिथाइयालाय देरसाबदोंमोन देरनाया नै बेनो आरोना जोंनि बारि नैबे जोगोनार बारि नैबे जोगोनार गासिबो जोगोनार दंजोबो आरोना बेयाव नायदो लोगोफोर नैबे दानि बारि नैबे जोगोनार फिथाइ नै थासुमलिखौनो गाफ्लांबाय आंना दाना जुखुफ्लांबाय गायफिननांबायसो खिलिहांनायखौनो मा जाबावगोन मोजाङै नायलां लोगोफोर आंनि फार्स्ट नैबे जाहानि भिन्दि फोनाय नैबे भिन्दिखौ नायना लादो नैबे भिन्दि बिफां नैबे बेरा बैथिं दंबावो माबा नैबे माबा बावलायलांबायलै माबालै मैथा नैबे माबा जुखाम बिफां नैबे जुखाम